बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जेरै खुगाजों बुंदों एरै खामानि मावना होबाय। दमन बुंदों बे माबादि एसे हालाय पिजिआर दा पिजिआरआ मा गोलैहैयो आं बेखौ बुंनो हाया नाथाय जोंनि हा पिजिआर होननानैहाय हाब पिजिआरआथ' बिराद कठिन होनना बुङो आरो बे दे नोंसिनि थाखाय आं मावगोन बे खामानिखौ होनना बुंदों खिन्थु जेरै खुगाजों बुंदों बे आखाइजों मावदों आरो अफिसियेलबो थाबथायाखै खुनु जायगायावहाय माने फटाफट जादों आरो जोंनि हाखौ थांनाय 1952 मायथाइनिफ्रायनो रायजो जानाय 1952 सालनिफ्रायनो जों दङ बेवहाय 1965 इं मायथाइयाव जोंखौ होखारनोबो नाजादोंमोन 1965-66 सालाव जोंखौ होखारनोबो अर्डार होदोंमोन नाथाय दैबाना जानानैसो खारग'दों बे समाव 68 सालावहाय बाना जायासै बेयाव द्रप थायासै खारै खारनानै दिनै बिटिआर सरकारनि अननायाव हा मोनफुंनो हाबाय दिनै जों खारै खारनानैहाय जोंथ' बे जायगानि मानसिया गरिब गोजा खारै खारनानैहाय जों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जों बे हाखौ जों मोननाय जाबाय आरो बिराद गोजोननाय मोनो जों जोबोद गोजोननाय मोनदों हानिख्रुइ देरसिन जेबो गैया हायानो गासैबो हा गैयाब्ला जेबो गैया फोरमान बिलाइयानो हानि फोरमान बिलाइ गैयिनि थाखाय माखासे सरकारनि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानो गोनां जाबाय थादों हानिफ्राय देरसिनथ' जेबो गैया हायानो सब किसु हा गैयाब्ला जेबो गैया डकुमेन्टसानो हासो गोनांसिन दा बे हिसाबैहाय आङो बिथां रनजित बसुमतारिखौ आङो बेखौनो बाख्नायगोन दे बिथां थानायावहाय जोङो दिनै जों मोनफुंजोबनो हाबाय फिसा फिसौफोरखौ गोजौ सोलोंथाइनि थाखाय सोलोंथाइ लाहोनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन हाग्रामा सरकार थानाय समाव जोंनि हानि जेंनाखौ खालामनो हायाखै मानो होनो हायाखैमोन जों मिथिया दिनै हाग्रामा सरकारा दिनै होनो होननानै सेस्था खालामदोंमोन खिन्थु होनो हायाखै अफिसियेलबा मा दंमोन बेखौथ' जों बुंनो हाया दा जों मोनाखै नाथाय बिटिआर सरकारा 2 बोसोरावनो जोंनि हानि जेंनाखौ फोजोबना होबाय जों जोबोद खुसि जों खिन्थु नैबेयावहाय बिटिआर सरकार देरनाय लोगो लोगो जों 2 बोसोरावनो जोंनो गोरलैयैनो जों बेखौ मोननाय जादों आरो नंगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव स्मलटापुर पिसिआरनि गोलाव बोसोर रायजो जानाय रायजो राजाफ्रा बिटिआर सरकारनि नाजानायाव हा मोनफुंनायखौ गोजोननाय फोरमायदों बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिना लानि फै नंगौ बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बे बानजायनाया गुबुन गुबुन जायगाफोराव जे हा पाट्टा होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थादों नोंथांमोना नुनो मोनदों जे बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बे बानजायनाया गुबुन गुबुन जायगाफोराव जे लेन्ड मेला फाथिनानै बा खुंनानै गुबुन गुबुन जायगाफोराव हा होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थादों क'क्राझार जिल्लानि बेंगनाव थानाय गसाइगाव ओनसोलनि सिमलटापु पिजिआर बे ओनसोलाव आं दङ आरो बेवहाय रायजो राजाफोरा हा मोनखांनाय जे रायजो राजाफोर बिथांमोना बे समाव बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनिसिम मा फोरमायगोन बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बे समाव बिथांमोना बावैसो सिगाङाव नैबे समाव बे ओनसोलनि जे जायगाफोर दरबा गामि बे गामिया 73 जे न'खरफोरा हानि जे बिमुं बे बिमुंखौ मोननो हाबाय बे समाव आङो बिटिआर सरकारनि हा होफुंनायखौ लानानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सिमलटापु जे पिसिआरनि रायजो राजाफ्रा मा लुबैयो मा बुंगोन बे समाव गोलाव समनि गेजेराव मोनसे जाफुंसारनाय नोंथांमोना मोननो हाबाय गोलाव समनि गेजेराव नोंथांमोना हा पाट्टाखौ बे समाव नोंथांमोना मोननो हाबाय मा बुंगोन बे समाव थारमाने आङो बेखौनो बुंगोन जे बिटिआर सरकारा जोंनो हा होनायखौ खुब मोजां मोनदों आरो जों एथ' दिन जोङो खालामबोनो हायाखैमोन एबार जोङो मोननाय जाहैबाय गोजोननाय फैबाय आरो मानो होनब्ला 1952 सालनिफ्रायनो जों दङ बेवहाय 1965-66 सालाव जोंखौ होखारनोबो अर्डार होदोंमोन बे समाव 68 सालावहाय बाना जायासै बेयाव द्रप थायासै बेनिफ्राय दिनै जों खारै खारनानैहाय जोंथ' बे जायगानि मानसिया गरिब गोजा खारै खारनानैहाय जों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जों बे हाखौ जों मोननाय जाबाय आरो बिराद गोजोननाय मोनो जोङो हानिफ्राय देरसिनथ' जेबो गैया हायानो सब किसु हा गैयाब्लानो जेबो गैया डकुमेन्टसानो हासो गोनांसिन दा बे हिसाबैहाय आङो बिथां रनजित बसुमतारिखौ आङो बेखौनो बाख्नायगोन दे बिथां थानायावहाय जोङो दिनै जों मोनफुंजोबनो हाबाय जोंनि नांगौमानिखौ बे साखाथियावनो नोंथांमोना वेस्ट बेंगल बा बर्डाराव नोंथांमोना दङ बिटिआरनि बर्डाराव आसामनि बर्डाराव
नोंथांमोना बे समाव दङ बा नोंथांमोना दिनैसिम रायजो जाबाय थादों बे समाव सोरखारनि अनसुंथाइनिफ्राय बा सोरखारनि माखासे माने खामानिफ्राय हानि जे गैफुंनि थाखाय बा हा नोंथांमोना पाट्टा गैयिनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन दा बे समाव मा सरकारनि सुबिदाखौ नोंथांमोना लानो थाखाय थियारि थारमाने जोङो आगेयावथ' जोङो खुनु सरकारनि खुनु अनसुंथाइखौ जों मोननो थाङाखै आबार जोङो सरकारनाव माबा अनसुंथाइ बिनो थांब्ला डकुमेन्ट्सनि थाखाय जों फेल जादों हायानो गैया नालाय जोंहा डकुमेन्टसानो गैया दा बेवहाय जों अनेक किसु माखासे जोंहा थाबथालांजोबदों आरो फिसौ फिथाइफोरखौ जे लेखा फरायनांगौब्ला मा नांगौ डकुमेन्ट्स होनांगौ बे प्रमान पत्रखौ जों होनो हायै जादों आरो दा जों बेखौनो बुंगोन जोंनि बिटिआर सरकारखौ जोङो खुब गोजोननाय मोनबाय जोङो दिनै हा गैयैखौ हा मोनदों आरो जोंनि हा मोननाय माने जोङो डकुमेन्ट्सखौ जोङो मोननाय जाहैबाय जोङो स्थायी बासिन्दार हिसाबै जोङो आगेयावबो मोननांगौमोन खिन्थु जों मोननो हायाखै मा खालामो जोंनि खाफालानो गाज्रि जों बेखौ सानना लादों आरो दिनै हाग्रामा सरकारा दिनै होनो होननानै सेस्था खालामदोंमोन खिन्थु होनो हायाखै अफिसियेल बा मा दंमोन बेखौथ' जों बुंनो हाया दा जों मोनाखै जों खिन्थु नैबेयावहाय बिटिआर सरकार देरनाय लगे लगे जों 2 बोसोरावनो जोंनो गोरलैयैनो जों बेखौ मोननाय जादों आरो आंनो निजेस्थ' खारदों खारनाया खिन्थु जाफुंनो हायाखैमोन खिन्थु एबाराव माने मोजाङै जाफुंबाय आरो जिहेतु सोलोंथाइ लानाय समाव फरायसाफोर थायो दा बिथांमोना स्कलारशिप मोननो थाखाय बिथांमोना हानि जे मोनसे फोरमान थामिनबा इनकाम सार्टिफिकेट होनो गोनां जायो दा बे समाव जे स्टुडेन्टफोरा स्कलारशिप जे मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जायोमोन नामा नोंथांमोननि जे गामिनि बा नोंथांमोननि फिसाफोरा औ जोङो बे फिसौफोरखौ जोङो लेखा फरायनायाव बे जे मोननांगौ जिनिसफोरखौ जों मोनाखै जोङो माखासे बेनिफ्राय जों बाद थांदों जों डकुमेन्ट्सखौ होनो हायाखैब्ला जोंनो सोर अनसुंथाइ होनो बेनो आरो स्कलारशिपखौथ' जों मोनखायाखै ओरैबायदि जादों प्रमद बर'खौ मा बुंगोन बे समाव नोंथांमोननो प्रमद बर' रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो नोंथांमोना दिनै हाखौ मोनफुंनो होबाय स्पेसियेलि बे समाव नोंथांमोननि गामिनिफ्राय बिथांखौ मा बुंहरनो नागिरगोन आं बिथांमोनखौ प्रमद बर' बा रनजित बसुमतारी जिखुनु जाया जोंनि बे बिटिआर सरकारनि जे नेता बेथाखौ आं बेखौनो बुंगोन जे गोजोननाय मोनबाय बिसोरखौ आं आशीर्बाद होगोन आंनि गोसोजोंहाय मानो होनना बुङोब्ला बिसोरनि थाखाय आं दिनै बे हाखौ मोनबाय आरो बिसोरनि थाखाय आं फिसौ फिथाइनि थाखाय जे जोंनो नांगौ बे नांगौखौ जोङो देखायनो हाबाय आरो बिथांमोना खालामना गालांबाय दा बेखायनो आं प्रमद बर'खौ आं गाज्रि बुंनो हाया बा सोरबा बिफेरेंगा बेखौबो आं गाज्रि बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला जों बिसोरनि थाखाय जों बे हाखौ जों मोननाय जाबाय आरो सिमार्ट पिजिआरआ दिनै पिजिआर गैला जों सत्त जोङो बेयावनो स्थायी एखे खालामनो हाबाय आरो आं खुब गोजोननाय मोनबाय जाफुंसारगोनखौ मोनसे आसा दंमोन नामा जे हाखौ मोनगोन ना मोना मोनसे गिनाय दङमोन नामा थारमाने आङो मोनगोन मोनाखौ खुब सिन्था खालामखादोंमोन आरो फार्स्ट जखन फेरेंगा सारनाव जों थांब्ला बुंबाय बिसि गौमर रायजाया दंखौनो खोन्थादों आङो सारनो जे 1952 सालनिफ्राय दङ सार आङो बेयावनो जन्म आरो बेयावनो बोरायबाय आंनो दिनै होननानैहाय तখন बुंदों बे माबादि एसे हालाय पिजिआर दा पिजिआरआ मा गोलैहैयो आं बेखौ बुंनो हाया नाथाय जोंनि हा पिजिआर होननानैहाय हाब पिजिआरआथ' बिराद कठिन होनना बुंदों आरो बियो दे नोंसोरनि थाखाय आं मावगोन बे खामानिखौ होनना बुंदों खिन्थु जेरै खुगाजों बुंदों बे आखाइजों मावदों आरो अफिसियेलबो थाबथायाखै खुनु जायगायावहाय माने फटाफट जादों आरो आं खुब मोजां मोनदों आरो औ अफिसावबो खुनु अफिसाव थाबथायाखै आरो डाइरेक्ट खम समनि गेजेरावनो आंनो निजेसो माने फाइलखौ लाना डाइरेक्ट पास खालामजोबनाय जादों आरो नंगौ नैबे समाव सिमलतापु ओनसोलनि बा गामिनि रायजो राजा बे रायजो राजाफोरजों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोना बिटिआर सोरखारनि खुंगिरि बिथां मानगोनां प्रमद बर' आरो लोगोसेनो बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि बिथां इएम रनजित बसुमतारी बे रनजित बसुमतारीखौ बिथांमोना साबायखर बावदों आरो गोजोननाय फोरमायदों जे खम समनि गेजेरावनो गोलाव सम बे हायाव बे ओनसोलाव बिथांमोना रायजो जानानै हानि जे बिमुं बे बिमुंखौ बिथांमोना मोननो हायाखैमोन
जायनि थाखाय बिटिआर सोरखारा खम समनि गेजेरावनो बिथांमोना खुंथाय गोहोआव फैनानै बिथांमोननि समस्याखौ बुजिनानै बिथांमोना खम समनि गेजेरावनो बिथांमोना हा मोनथाय बे मोनथायखौ बिथांमोना होनायखौ लानानै जोबोदनो गोजोननाय फोरमायदों। नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं राकेश रामसियारिया नोंथांमोननो नैबे समाव सिमलतापुरनिफ्राय नोंथांमोननो रायजो राजानि गोरबोनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा RC इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।